আমি পিনাকনাথ কাঞ্চনপুর। বয়স কত? বয়স 22। বাবার নাম? পরেশনাথ। গ্রামের নাম? এত কিছু জানার কি দরকার? কি হয়েছে ওটা জানার আগে? আচ্ছা, কোন আজকে আপনার সাথে আমরা কোনো দরকার নেই। যতন হামবাই সারি কাহাম जों जतन साइमानजाक त्रिपुरा हा गोनांगै चिनि ताकुक खरंनै इकफाइ कलेजनि स्टुडेन्ट लामाओ बन गारि नष्ट मायागलो चिफ मिनिस्टारनि जे कनभय फाइ तंमा जराओ केबे मुनुक जाखा आबनो रगै त्रिपुरानि ट्राफिक पुलिस बरक खरंनैनो आरनि रमुइ तलांगै बंनि जे ट्राफिक ऑफिस आरो तलांगै बरनो बेलाय हानां पिनां खायख्या हानां पिनां यागलो बरनो बुखा तब तक कामोलेडी मेडिकल टेस्ट नि परे आबोलेडी ताबुक प्रमाण खाजे बरनो बेलाय बुतक एबा हानां पिनां खायजाका फियाबा त्रिपुरा राज्योआव अ कायसा इन्सिडेन्ट सिमिया त्रिपुरासा बसंनि गोबां मामति इन्सिडेन्ट जों नुगौ जोंहा बागै फियाबा जों कुनु जास्टिस माया कयेक दिन जों थिनो चिरखकलायो अल पगै थांलायो जास्टिस माया आबागै आंखौ कचारा मुसंगो जों थानचांगै खरां माटी साथाय कलायो पाल पाले खरां माटी साथाय कलायो तामनि माके दिनै बरक खायजाका खोना नों आं जेकुनु बरक खायजागै मानफिरु आबागै जों कराके थानचानि बिसिंतै कचा कुफुर कखरां होनलायावै एकदम कराक चौबा कराक के एकदम जों थानचा के जे बरन जे बुनाय किशोर बनिक खनै बुङो खरि फाइक्या तै बिनि लगी तै खरंनै बतंगो हनै चिन्था रिपोर्ट तंगो बरंनो तमुं एक्शन ना हाजागिया तमुं जरि चिनि बुजांनाय ताकु खरंनै जरि जास्टिस माया जों ते बोसोराव ते खरां कतर जों माटी साथाय कलायो जों रेडी मा तंनाय तामनि माके गोबांमा थाइ गोबांमा जागाव त्रिपुराफ्राव हानां पिनां खायजागै दङो रंफेर जागाय दङो बुजागै दङो फियाबा चिनि कुन जास्टिस गरै जोंखि हाइके माङा थांसिनाय त्रिपुरासा बसंनि कपाल कामति मां दांसिनाय आमो जों बुजि थाइ जों मान सुक्ताय आबागै खाजों ताकुकते बुकुकसं फाइदि जों पाल खरांथि सालायानो पाल पालके जों स्टेट गभर्नमेन्ट जों प्रेसार मारनाय चीफ मिनिस्टार बिप्लब कुमार देव बनो जों प्रेसार मारनाय बिनि जे प्रशासन तामको चलि तंखा लामाओ गारि नष्ट दङै मानो गारि नष्ट दं माने आबो केबो निजिनि छागा खाया आबो त मिशनारि माने बङै मानो फियाबा बरंनो जिनजे ताकु खरंनो बरक तलाङै जेबाबे ओ खायक्या आ बेलाय जाया कलायो ब चीफ मिनिस्टार ngै मानो बिनि कनबय फाइनो मानो फियाबा लामा सरक चीफ मिनिस्टार बागै सिमी सनामजागिया पब्लिक नि लामा पब्लिक नि बागै से लामा सनामजागो ब चीफ मिनिस्टार फाइपुरो गारि नष्ट हुने जे ओ एक्टिविटीज माने बस बाजा तमुं माने बेला सेलांमासे तमुं आं हायनो हाय आनि पाइथाको कचारमुं जों ताइ आमदिके तंगिं लाइलिया दिनै हाय खायजागो खोनाय खायजागो सनि ते मुंसा खायजागो आमतिके मां चिन त्रिपुरा सरके थोंजाना मां नंसौ आबागै फाइदि जों तिनि खुमुलंगो TSF नि लजिंबाय अलरेडी जों रेली खैपायजाक जों खरांथि साजाक
अलरेडि प्रेस मिबो खाइजाक जोंहा मोनसे टेप कथर चबा मा खेलायनाय फायदि पालबाक्सा खरांथि सालायानो हामबाय